Hello friends, Bodo channel of Inconceivable. Dayo nangtamana nagasno ngo Bodo Job Info YouTube channel. Dalagufur good news benjabai last date barebai apply kalamonasgen benazabai sorkari rangarun sundai ba scholarship jiniki फरायसाफोरनि आरो बे जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्पन्सर खालामनाय दा बेखायनो जुदि गार्जेनफोरा नायदोंबा भिडिअखौ नायजोब हानायसेबां शेयार खालाम आरो लोगोसे एप्लाइ खालाम दा बेवहाय माखासे गोबां सेलेक्शन प्रसेस दङ ओरैनो मोननाय नङा बे रांखौहाय बेनो जाबाय बोसोराव 12000 दा बे 12000 खौ बोरै मोनगोन माबादि प्रसेस दाबो लिंकआ एक्टिभ दङ मानोना मोजां खबर बेनो जाबाय लास्ट डेट बारायबाय थ नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेटआ बेखौ नांथारगोन आरो फरायनाय नांगोन आरो लोगोसे फट' साइनखौ नांगोन बेखायनो अनलाइन दखानाव नोंथांमोना खालामबा मोजां जागोन जुदि रोङाब्ला मबाइलावबो खालामनाय गोसो दङबा नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामनो हागोन दा बेखौ खालामनोबा माखासे गोबां क्राइटेरिया लाखिदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखायनो जोङो गासैबो डिटेल्सखौ नायनोसै एग्जाम फिसबो दङ बेनिफ्राय एग्जामबो दङ एग्जाम होबासो बेखौहाय मोननो हागोन आरो बे एग्जामनि टोटेल मार्क्सआ माबादि सिलेक्शन खालामगोन आरो बेसेबां फरायनाया पार्सेन्ट थानांगौ ना थानाङा जों बेखौ नायजोबनोसै अफिशियेल नटिफिकेशन दा बेनो जाबाय अफिशियेल नटिफिकेशन बेनो जाबाय नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप स्किम होनना बुंदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्पन्सर खालामनाय जेराव जेनोखि फरायसाफोर क्लास 8 पास खालामबाय क्लास 8 पास खालामनानै क्लास 9 10 फरायगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय गोदान अफिशियेल नटिस एग्जाम डेटआ माने पस्टपन खालामनानै 13 डिसेम्बराव बेखौहाय हरनाय जाबाय नङाबा नैबे नभेम्बरावनो जानो गोनांमोन नाथाय एग्जाम डेटखौ माने फावसयबाय मानोना गोबां सिट दंबावो फरायसाफोरा खम एप्लाइ खालामदों बेखायनो थाबैनो खालामना लादो पर्टेला दं लिंकआ दासिमबो एक्टिभ जागासिनो दङ दा बेखौ मोननोबा टोटेल सीटा आसामाव बेनो जाबाय खथाया जाहैबाय 2411 स्कलारशिप होनाय जागोन आसाम स्टेटआव नाथाय नोंथांनि बोसोरारि आर्जिनाया बेनो जाबाय 3,50,000सिम एबा बिनि बारा जानो मोननाय नङा बिनि गाहायाव थानांगोन होमबासो नोंथांमोना बेखौहाय मोननो हागोन थ बेखायनो नोंथांमोना साख्रि दङबाथ' बिनि बारा जाय एक्चुअली मोननाय नङा जुदि इनकामा नोंथांमोना 3,50,000नि गाहायाव दङबा थ बेखौहाय माने स्कलारशिपखौहाय बिनि गथ'फोरा मोननो हागोन आरो दा बेखायनो नोंथांमोना बेखौ नायो आरो बेनो जाबाय जाय गभर्नमेन्ट स्कुलाव फरायगासिनो बिथांमोनाल' माने मोननो हागोन आरो अके माने बिसोरल' मोननो हागोन जेरैहाय गभर्नमेन्ट स्कुल बेनिफ्राय प्रभिन्सियेलाइज जानाय स्कुलावहाय फरायनायफोरा मोननो हागोन नाथाय ओरैबायदि मोननाय नङा जायनोखिनो बेनो जाबाय JNBआव फरायनाय आरो लोगोसे KBआव फरायनाय आरो लोगोसे प्राइभेट स्कुलाव फरायनाय बिसोरो माने स्कलारशिपखौहाय माने मोननाय नङा चान्सआ जाबाय गभर्नमेन्ट स्कुलाव हाई स्कुलाव फरायनायफोरा बेखौहाय मोननो हागोन आरो बे एग्जाम फिसआ ST/SCआ गासै 180 दङ अके देन जेनेरेला 200 बेनिफ्राय गुबुना जाहैबाय PWD होनोबा एक्चुअली बेवहाय 175 दङ देन बेनिफ्राय दानिया स' डिटेल्सआ जाबाय अनलाइना लास्ट डेटआ 20 नभेम्बर बेनिफ्राय एडमिटआ मोनगोन बेनो जाबाय 1 डिसेम्बराव मोनगोन आरो स्कलारशिपआ बोसोराव 12000 एबा 12000 क्लास 9 10 सिम बेखौहाय मोननो हागोन आरो दा बेनो जाबाय 12000 नाथाय बोसोराव माने खनसेनो मोना नोंथांमोना दानफा एबा मान्थलि सिस्टेम बाहाय मोननो हागोन दा जोङो डिटेल्सखौ नायोबा बेनो जाबाय बोसोराव 12000 मोनगोन नालाय नाथाय बेखौ दानफायावसो मान्थलि सिस्टेम मोनगोन बेनो जाबाय 1000 पार मान्थ नोंथांमोना बेंकनि थ्रुयै मोनगोन बेखायनो DBT सिस्टेमाव सोगोन होनना बुंदों बेखायनो नोंनि एकाउन्ट थाथारनांगोन बेनो जाबाय आधार कार्डजों बेंकजोंबो लिंक थानाय जाथारनांगोन अके थ' बेखायनो नोंथांमोना बेंक एकाउन्टआ थानाय जानांगोन बेखौ मिन्थिदों बेखौ बुंदों आरो लोगोसे एग्जाम जागोन एग्जामा बेसेबां नाम्बारनि जानांगौ जों बेखौबो गासिबो डिटेल्सखौ नायगोन दा बेनो जाबाय एग्जामा नोंथांमोना फार्स्टआव MET दङ 90 कुइसन फैगोन माल्टिपल चॉइस टाइपनि फैगोन आरो बे स्टेज 1 एग्जाम एन्ड लोगो लोगोनो स्टेज 2 एग्जाम दङ बेनो जाबाय आरोबाव SAT बाव दङ दा जोंनि STआ बेसेबां नाम्बार मोननांगोन एबा पार्सेन्ट मोननांगोन क्लास 8 पासआव फरायनाया पार्सेन्टआ 50% थानाय जाथारनांगोन दे 50% गुबुना 55 नाथाय जोंनि STआ 50% जागोन आरो बेखौहाय पास खालामनोबा 32% मोननाय जाथारनांगोन माने नोंथांमोना 100आव 32%आ मोननाय जाथारनांगोन मिनिमाम आरो लोगोसे बेखिनिबाथ' मोननाय नङा मेक्सिमाम पार्सेन्ट लानानै एग्जामखौ पास खालामनांगोन होमबासो बे सिलेक्शन जागोन आरो बोसोरारि एबा राङारि अनसुंथाइखौहाय नोंथांमोना मोननो हागोन दा बेखायनो जायफ्रानोखि इन्ट्रेस्टेड दङ एबा एप्लाइ खालामाखैमोन थाबैनो खालामदो लास्ट डेटआ बारायबाय